आन्दलन खालामग्रा सुक्तियाव सहि खालामग्रा मानसिया दिनै जेलाव दङ बेलाय मा रोखोमनि सान्ति जानो दानायाव जों खोनादों इउपिपिएलनिफ्राय मेक्सिमाम मानसिया खारदों गोदान पार्टिखौ हयथ' बिथांमोना जोंनि बुजिनायाव दानाय नङामोन सान्तिया बोरै जानो जे सान्तिया गावसोर साब्रैया एमसिएल एम जाब्लानो सान्ति जायाना भैरबकुन्द ब्लकआवहाय दिनै इउथ बिपिएफ वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जयेन्ट वार्कार्स मिट दिनैहाय नैबे आमजलियाव लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि खालि वार्कारफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बोरैहाय जोङो रायजोफोरनि खाथियाव थांनांगौ आरो मा खोथा बुंनांगौ जोङो बिपिएफआ माने सरकाराव फैनो हायोब्ला जों मा खामानि मावगोन बे इस्युफोरखौ लानानै जोङो गुवार रोखोमै सावरायदों आरो सावरायनायाव जोंनि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लादों आरो भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनिफ्राय जोंहा हाजार जोंनि कर्मिफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो खोनादों भैरबकुन्दआव आथिखालाव थाखानाय जाय माने डिपुटि चिफ आरो लोगोसे उदालगुरि समस्तिनि एमएलए बिथाङा माने भैरबकुन्दआव गावसोरना माने फिल्डआ बिराद गाज्रि जाबाय होननानै खबर मोननानै गुबुन मोनसे जायगायावसो इलेक्सन गेलेनो थांसिगोन जों खोनादों आरो मानोना दिनै बिथांमोननि पजिशना इउपिपिएलनि पजिशना दिनै भैरबकुन्दआव 4 नाम्बार जानानै दङ माने बावहाय जोङो नुदों बिजेपिया जोंनि खाथियाव मोनसे कन्टेस्ट जागोन खिन्थु माने 1 नाम्बाराव बिपिएफआ दङ आरो जोंना सासे बिराद गोख्रों बिजाथि आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि रिहन दैमारि मानगोनां बिथाङा माने बावहाय जोंना केन्डिडेट हिसाबै माने गसंनो नागिरदों बिथाङानो माने अलमस्ट माने फाइनाल जानायनि जाखाबाय होनना जों बुंजायो मानोना सिंगल केन्डिडेट जानानै दङ आरो बिथाङा सासे बिराद माने सक्तिशालि गोख्रों दैदेनगिरि बिपिएफ हान्जानि बेनिखायनो गुबुन बिजाथिफ्रा माने बिथांजों चेलेन्ज खालामनो हाया आरो बेनिखायनो बिथांमोना माने इलेक्सन गेलेनो गुबुन पार्टिनिफ्राय माने बेबायदि गोसो गैया होननानै जों खोनादों आरो बिथांखौ फेजेननोबो हानाय नङा बेनिखायनो गोदान पार्टि दानायाव जों खोनादों इउपिपिएलनिफ्राय मेक्सिमाम मानसिया खारदों गोदान पार्टिखौ हयथ' बिथांमोना जोंनि बुजिनायाव दानाय नङामोन जुदि आथिखालनि गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआ जुदि माने एनडिपिनि सेंग्राफोरनो आफ्टार बिटिआर एकर्ड बिथांमोना थांना थानायनि रिहेबिलिटेसन जाबायदि माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोना सुक्ति खालामनानै फैदोंमोन मोनसेबो सुक्तिया दिनै पालन जायैनि थाखाय मावफुंजायैनि थाखाय माने माखासे एनडिपि माने सेंग्राफोर जाय माने फरामाव दङ बिथांमोना हयथ' बेबायदि गोदान मोनसे राहा लामा नागिरनानै माने गोदान मोनसे पार्टि खुलिदों जानांगौ आरो बिथांमोना माने गावसोरनि थांखियाव माने मावनो हाथों आं बेखौ सानो जोंहा बुंनांगौ जेबो गैया माने बेयो मोनसे डेम'क्रेसि देश बयहाबो इलेक्सन गेलेनो हानायनि मोन्थाय दङ आरो रायजो राजाया बेखौ माने सानगोन आरो उननि फारियाव सान्तिया बोरै जानो जे सान्तिया गावसोर साब्रैया एमसिएल एम जाब्लानो सान्ति जायाना दिनै रायजोनो मा होनो हादों गावसोरजों लोगोसे थाफानानै गोलाव सम आन्दलन खालामफानाय मानसिफ्रा दिनै माने गभर्नमेन्टनिफ्राय जाबायदि सुबिदा मोननांगौमोन बिटिआर रेकर्डआव लिरखानाय दफाफोरनि गेजेरजों बिथांमोननि साख्रिनि खोथा पेरामिलिटारि पुलिस फर्सआव बिथांमोनखौ साख्रि होनायनि खोथामोन खिन्थु दिनैथ' सासेबो मानसिफोरखौ माने संस्थापन खालामनो हायाखै बेखौ बोरै सान्ति होननानै बुंनो आन्दलन खालामग्रा सुक्तियाव सहि खालामग्रा मानसिया दिनै जेलाव दङ बेलाय मा रोखोमनि सान्ति जानो जे सुक्ति खालामग्रा मानसिया जुदि जेलाव थानांगौ जायोबा जोङो बेखौ मबे भाषाजों मबे मोनसे खोथाजों जों बेखौ सान्ति जाबाय होननानै बुंनो हानो बियो सान्ति जादोंबो हयथ' गावसोर पार्सनेलि जादों साब्रै माने सानैसो मानसिया जादों जानांगौ आरो खिन्थु दिनै डेभेलपमेन्ट मोनसेबो गैला उदालगुरियाव जानो गोनां एनआइटि आइआइटि आम्बागाव जानो गोनां एनआइटि गावसोरथ' अन्थाइ खाम्फा गायसनना दिनै बहा मावफुंजाखो सरकारानो जोब्बाय माला मावबावगोन दा भैरबकुन्दआव बिथांमोना बुंदोंमोन 1500 बिगा हायाव बिथांमोना इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि माने 99% कमप्लिट जाबाय होननानै फोसावबावदोंमोन खिन्थु दिनै 99% कमप्लिट जानाय बे खामानिया दिनै बहा थांखो माथो दिनै इन्दिरा गान्धी नेशनेल इन्दिरा गान्धी इउनिभार्सिटियानो गैया बिथांमोना गावसोर जा बुंना लानाय खोथा माने सेल्फ सेटिसफेक्सन आरो रायजो राजाफोरखौ थगायनायनि अनगायै जोङो नैबे 5 बोसोराव बिथांमोनखौ जोङो मोनसेबो माने डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय जों नुवाखै आरो जोङो सारा बिटिसिआव नायोबा बिथांमोननि मावनायखौ जोङो एगजाम्पल होनो हानाय बेबायदि जेबो माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बा बिभिन्न माने इन्डास्ट्रि गायसननाय माबा माबि गायसननाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनो साख्रि होनाय बेबायदि जोङो जेबो नुनो मोनाखै सार मोनसे सोंथि खालामो नोंथांनाव नुनो मोनदों आथिखालनि दा ससियेल मिडियाआवहाय गासैबो दैदेनगिरिफ्रा गादिनि थाखाय गाव गावनि मासिखौल' नागिरो नाथाय गावनि बर' हारिखौ रैखा खालामनो रावबो आगबारि फैया भट फैयोब्ला भट लानो थाखाय गोबां बाथ्रा बुङो साक्सेस जाया होनना बुङो बेनि बेलायाव मा बुंनो नोंथाङा बयबो गावनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावथों जोङो खालि पलिटिक्सनि खोथाल' सानबा जाया
बेवहाय माने बिटिसिआ मोनसे सिक्सरेल काउन्सिल बावहाय बर'आ फर्स्ट जों माने बे जायगानि बिगोमा जों जाथि हिसाबै बे जायगानि बिगोमा जोङो बयबो जि राजनिति खालामा मानो बा जि आफाद खालामा मानो जोङो गावनि हारिनि खोथाखौ बयबो गोसोआव लानांगोन आरो बेखौ बावोबा जानाय नङा आङो पलिटिकेल डायलगल' होनो दाहोथों लिडारफोरा खिन्थु हारिनि एजेन्डाखौबो जाहाथे मावलांनो हायो समान समानै आङो बयखौबो खावलायदों आरोखि